दुलाराय बर' डिजिटेल खौरांगिरि गौथुम बे गौथुमा सानसेनि हाबाफारिजों एबा गाबोन 25 मे खालाराव तामुलपुर मथंगापुरियाव खौरांगिरि मावबादा बे मावबादा हाबाफारि लानाय जादों। बे मावबादा हाबाफारियाव जोङो बयखौबो दुलाराय बर' डिजिटेल खौरांगिरि आफादनि जानानै आं बेखौनो खावलायनो लुबैयो जे जायफ्रानिकि दासिम गागि खौरांगिरि बिथांमोना बे हाबाफारियाव बा मावबादा हाबाफारियाव बाहागो लानो हागोन आरो जायफ्रानिकि खौरांगिरि जानो गोसो गुदुं बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लानो हागोन। बे हाबाफारियाव जोङो फुंखा आलासि महरै लिंनानै लाबोदों जोंनिनो क'क्राझार जिल्लानिनो सिनियर जार्नालिस्ट बिथाङा जाहैदों प्रीतम ब्रह्म चौधुरी, अल इन्डिया रेडिअ एन्ड दूरदर्शन फर्मार प्रेसिडेन्ट क'क्राझार प्रेस क्लाब बिथाङा बाहागो लागोन आरो बिथांजों लोगोसेनो जोंनि आसामाव थानाय जार्नालिस्ट बिथांमोना बाहागो लागोन। बे बाहागो लानाय हाबाफारियाव बिथांमोना खोब बेसेन गोसा बिबुंथि लाखिगोन एबा खौरांगिरि जानो थाखाय माबायदि खामानि मावनांगौ आरो माबायदि खामानि मावोब्ला जोङो जोंनि समाजखौ जोङो मोजां मोनसे लामाथिं लांनो हायो बेनि जोंनो आइडिया बा फर्मुलाफोरखौ जों होगोन आरो खौरांगिरि जानो थाखाय जोंनो मा मोनसे क्वालिटिखौ नांगौ रोंगौथिखौ नांगौ बेनि फोरोंथाइफोरखौ बिथांमोना होलांगोन। दा बेनिखायनो आङो खावलायनो लुबैदों जायफ्रानिकि गागि खौरांगिरि आरो जायफ्रानिकि खौरांगिरि जानो गोसो गुदुं बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोनखौ आङो आसा खालामहरदों। जोंनि एड्रेसानो जाहैबाय तामुलपुर मथंगापुरि, बेवहाय जोङो जागोन। जायफ्रानिकि बे हाबाफारियाव बाहागो लागोन आरो बिथांमोना बे जोंनि बे खौरां मेल जानाय बा खौरां मावबादा हाबाफारिनि जि जायगा बेखौ मोनथियाब्ला आङो एड्रेसखौ खनसे बुंनो लुबैदों। तामुलपुर बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर मथंगापुरि, बेयो ओरै क'क्राझारनि फैयोब्ला जों रङियानिफ्राय भुटान रुटथिं फैनानै तामुलपुरनिफ्राय बे मथंगा मेन हाइवे र'डआवनो जागोन आरो ओरै अदालगुरि लाइनथिं फैयोब्ला नाग्रुजिरि बारनानै मोनगोन तामुलपुर मथंगापुरि बेवहायनो, एबा जोङो नोंथांमोना नेटआवबो नायनो हागोन। बे जाबाय तामुलपुर मथंगा सक एबा तामुलपुर पार्क होनानै होयोब्लाबो नोंथांमोना बे एड्रेसखौ मोनगोन। बेखिनियानो, गोजोन्थों। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।